बिटिसि एबा काउन्सिलाव आनएमप्लयि माने बेकार लाइमोनफोरनो 2 लाखनि चेक होनो गोनां रां रायजो राजा नोंथांमोन नैबे जिथुनाखि न'खरसेयावनो साबा मानसिया जिथुनाखि 2 लाखनि चेक मोननायनिफ्राय जोङो मोनथिनो हायो जों बुजिनो हायो रायजो राजा नोंथांमोन मानोना काउन्सिलाव बिटिसिआव मोनसे नेपटिजम माने निजर मानुक माने कन्टुस्ट करा गावनि मानसिखौल' नायनाय गावनि मानसिखौल' अनग्रा गावनि मानसिखौल' सहाय खालामनाय गावनि मानसिनिल' सुबिदा होनाय नेपटिजम माने बे सोरखारा सोलिगासिनो दं होननानै जोङो हमनो हायो रायजो राजा नोंथांमोन आरो बे 2 लाखनि चेकखौ बानायनाय जादोंमोन बेखौ स्किमखौ बानायनाय जादोंमोन प्लेनिं खालामनाय जादोंमोन जायफोर माने 30 बोसोरनि जायफोर लाइमोनफोर बेकार माने जायफोर फरायनानै ड्रप आउट जाबाय बेकार जाना दं बैफोर लाइमोनफोरनि थाखायसो बानायनाय जादोंमोन नाथाय जोङो नुनो मोनबाय आंनि स्क्रिनाव होगोन जायफोरा बे 2 लाखनि चेकखौ मोननो हादों बिसोरनि बैसोफोरा 40, 45, 50 इयार्सनि माने बैसोनि मानसिफोरासो मोननायखौ जोङो नुनो मोनो आरो ओरैबायदि जादों रायजो राजा नोंथांमोन माने बे 2 लाखनि चेकखौ जेसेबां माने बिपिएफनि कर्मिफोर जायफोर माने एक्टिभ कर्मि जायफोर माने बिसोरसो मोनदों ओरैबायदि माने जायफोर माने कर्मि बिसोरसो मोनदों आरो जायफोर माने साधारन रायजो राजा माने दुखिया गोरिब माने बिटिसिनि सिङाव थानाय काउन्सिलनि सिङाव थानाय गोरिब दुखिया जिथुखि बिमा बिफानि बै लाइमोनफोरा मोननो हायाखै माने न'खरनि मानसिफोरा मोननो हायाखै थ' बेखौ जोङो मोनथियो बियो माने जों बुंनाय नङा माने गावसोरनि जिथुनाखि पार्टिनि मानसिफ्रानो बेखौ लिक आउट खालामदों आरो अलरेडि बियो ससियेल साइटआव गोसारगासिनो दं आरो बेनिबो नोंथांमोन आङो फुटेज होगोन नोंथांमोना नायनो हागोन थ' बुंनो थाङोब्ला बियो इलिगेल जादों माने जायफोर मोननांगौ बे मोनाखै जायफोर माने मोनथावना नङा नैबेफोरबायदि मानसिनोसो होनायखौ जों नुनो मोनदों आरो मोननायफ्रा गोसो खुसि जानायखौ जों नुनो मोनदों रंजानायखौ जों नुनो मोनदों जायफोर मोनाखै बिसोरो मोखां सायर' मोखां सोम जानायखौ जोङो नुनो मोनदों थ' बेनिखायनो जोङो बेखौ जोङो बुंनो हायो नेपटिजम माने निजर परियालक माने कन्टुस्ट करा मोनसे सरखार होननानै जों बुंनो हायो थ' सांग्रां जानांगोन जोंनि इयुथ्स लाइमोनफोरा सांग्रां जानांगोन बिटिसिनि सिङाव जेसेबां माने इयुथ्स दं बेकार आनएमप्लय लाइमोनफोर दं बिथाङा सांग्रां जानांगोन जाहाथे बेफोरखौ नुनानै बेफोरखौ नायनानै बिनि जुदि फिननायखौ जोङो होनांगौब्ला बेखौ जोङो सुद्रायनांगौब्ला जोङो थिग खालामनांगौब्ला बेफोरबायदि एमएलए बिसायख'थि काउन्सिलनि बिसायख'थिफोरावसो जों बेनि फिननायखौ जों होनो हायो थ' बेनिखायनो जाहाथे इयुथ्सफोरा जाहाथे सांग्रां जायो बेफोरनिफ्राय मानोना जोंनि इयुथ्सफोराबो आथिखालाव लेखा गोरोंसै नङा होमबा दानि दिनाव दानि जुगाव थगाय जानो गोनां गैला गोजोन्थों थेंक इउ